आमुल थाजाजों मोसौ गाइखेरजों ओमफ्राय गोथाव जायो आदसा देलाय लोंनाय नायनि मोसौ गाइखेरजों आमुल थाजाजों लगायनाय साहाखौ मोनलोंफेराखै आङो दिनै लोंनाय नायनि लागाव एबार नैजि होखांसैलै आङो लोंनाया नै मा बुस्थु बियो लागाव एबार खाम गैया न गिलास किमान लय 20 টাকা আচ্ছা টেস্টিং কৰিম ন এবাৰ লাগাও দিয়া गिलास ओरैबायदि बरिन माने फैयो आरो কি জগা বলে কয় সেইটো ভাই ময়নাপাৰা हाइवे ना आं मा लोंनायदों एबार गाइखेर बिदै नाय गाइखेर नङा बे खुसेर बिदै आङो माने धेमाजियाव थांदोंमोन धेमाजिनिफ्राय फैयै नैबेनो आरो मेन हाइवेआ ना गारि थांगासिनो बेनो जोंना मालिकआ हरबाय एक गिलास नै याद किमान बोले 20 টাকা আচ্ছা आं लोंनायसै एबार কেইবছৰমান হ'ল ইয়াত এনেকুৱা কাম কৰা 1 বছৰ বঢ়িয়া চলিছে না চলে আপোনাৰ ঘৰ ক'ত ৰদ দিলে মানে বেছি চলে আৰু ৰদ দিলে ন এতিয়া মানে ডাৱৰীয়া বতৰ অকমান কম আৰু কম আপোনাৰ ঘৰ ক'ত মোৰ টেকৰাগুৰি আচ্ছা তেতিয়াহ'লে মানে ইয়াত কাম কৰা 1 বছৰ হ'ল ঠিকই আছে बिथाङा माने 1 बोसोर जाबायनो बेखौ मावनायानो आं दायो लोंबाय ओमफ्राय लोंनानै आं दायो थांसै ओरैजा एकदम सारिलि जानानै थांसै आङो बेनो जाबाय नै मेन हाइवेआ धेमाजिहाय नैबे जाबाय धेमाजि रडआ ओमफ्राय आं दायो थांसिन माने ओजोंहाय थांबाय थानोसै अबाव मा जायो न' फारसे थांनोसै आङो दिनै दा धेमाजियाव थांदोंमोन एसे माने खामानियाबो थाब जानायखाय थाब फैबाय आं दा बेखौ लोंग्रोसै लोंखांनानै माने एसे मोजां फ्रेस लाना थांसै आरो खुसेर बिदै लोंनांगौलै मानसिया मोजां जायो मोसौ मा आं खोनाफेराखैमोनलै बोरै होनलाय आमुल थाजाजों मोसौ गाइखेरजों ओमफ्राय गोथाव जायो आदसा देलाय लोंनाय नायनि मोसौ गाइखेरजों आमुल थाजाजों लगायनाय साहाखौ मोनलोंफेराखै आङो दिनै लोंनाय नायनि लाबो साहाया लोंनाय नायनि आङो मोसौ गाइखेरजों आमुल थाजाजों लगायनाय साहाखौ बेबायदि साहा रावबो मोनलोङा जानो हागौ जेरावबो मोनलोङा जानो हागौ खिन्थु नैबे जोंनाव बेयाव मोनो नैयाव नै गरम बाजाराव बे जाबाय जा मा होनो सारियालिनि मेन सारियालियावनो होनजायो ओरैजाय स्टेसन थांनाय रड बेयाव मोनलोङो माने नै फंबायाबो मा जादों फंबाय नोङो ब्रेक सब बाजिनाव मा मोनो खोन्थालाय फै खाथियाव फै आनाव फुरि मोनो औ सिंग्रा मोनो औ मोनो ओमफ्राय मालपुवा ओमफ्राय खोनाया ब्रेड चप मालपुवा औ फुरि औ आदसा ओमफ्राय बेसेबांसो गोबाव जाखो नों दखान होनाया औ 15 बोसोर ना आयौ मोजां सोलियोना मोजां सोलियोना आदसा न'आव बाव नोंना आदसा दैलि खुलियो नामा दैलि ना बे जाहैबाय जा गरम बाजाराव सोरबा नै सानफ्रामबो फैबा मोनलोंगोननो ओरैजाय पकरि सावगासिनो इयो पकरि ओमफ्राय लाल साहा रुटि पुरि मोनजोबो ना सोरबाफोर फैबा फैनो हागोन नै बाजेनाव बेनाव माने साहायाबो गोथावथार माबा मोसौ गाइखेरजों ओमफ्राय मा होनदोंमोनलाय आमुल थाजाजों लगायनानै बे माने साहा बानाय जाहैदों माने साहा बानायनो आरो आंबो मोनलोंफेराखै खिन्थु दायो लोंनायनायसै माने माबायदि लागायनाय साहाफ्रा गोथाव जागोन जाया बे मोनदा मोनाखै मोनसिगोन ना आदसा माने आमुल ताजा আৰু মানে গৰু গাখীৰ লগত মিক্সাৰ কৰি চাহ বনোৱা মই খাই পোৱা নাছিলোঁ কিন্তু আজি ফাৰ্ষ্ট খাবলৈ পাম আজি টেষ্টি বহুত ভাল হ'ব টেষ্টি ভাল হ'ব না ডাবল হ'ব ডাবল ভিটামিন আপুনি খাই থাকে নেকি মই খাই থাকোঁ মাজে মাজে ক'ত খায় আপুনি এনেকুৱা চাহ আপোনাৰ ইয়াত এখন আছে আৰু আগলৈ দুখনমান আছে নেকি আচ্ছা ঠিক আছে মই আজি মানে ফাৰ্ষ্ট টেষ্টিং কৰিম কেনেকুৱা লাগে ভিটামিন আছে ন দোকানীৰ কাৰণে ভাল আৰু আপোনাৰ ঘৰ ক'ত গোগামুখতে ন আপোনাৰ ক'ৰবাত কিবা আছে নেকি দোকান আছে নেকি আচ্ছা দোকান আছিলে কোনটো আপোনাৰ দোকানটো সেইটো নেকি অলপ আপুনি দোকান দিয়া কেইবছৰমান হ'ল ইয়াত 20-30 বছৰমান আপোনাৰ তাত কি পোৱা যায় হা মেকআপ ছোৱালীবিলাকৰ কি মোটাবিলাকৰ কাৰণে নাই নেকি মোটাবিলাকৰ কাৰণে কি আছে ঠিক আছে মই এতিয়া গৈ আছোঁগৈ এয়া আপোনাৰ কাষ্টমাৰ মাতি আছে লগ পাই বঢ়িয়া লাগিল চিনিটো পায় আজিকালি চিকল খাই আচ্ছা মস্তি আছে ন ঠিক আছে এবাৰ আं लोंनायनायसै मा होनदों मोसौ गाइखेरजों
आमथाजों लागायनाय सानै आं माने बाजेनाव फार्स्ट टाइम मोनलोंबाय आं खिन्थु अबा बिदि लगायनानैसो होयो ना मायोमोन बेखौ मिथिया खिन्थु आं बेयाव बाजे होननायखौ आङो लोंनायनि होनना बिना लोंबाय आंनि औ गोथावानो जायोथ' आरो ओमफ्राय बे सावनायखौ हरदों जोंनोबो जानायसो होनबो आदसा नों बबे दं कलेज सफैदोंमोन नामा कलेजाव ओमफ्राय दायो थांसै आदसा बेबो जोंना फंबायलै फंबायनावबो मा बेनावबो चेनेल दङ फंबायबो माने ब्लग बानायबाय थायो ঠিক আছে आं दायो जानाय नायनोसै ओमफ्राय सोरबाफोर जुदि साहा लोंनो गोसो दंब्ला फैदो गरम बाजाराव नै जा बाजेनाव बाजेया खै बोसोर जाखो नोंलाय बाजे 15 बोसोर जाबायनो बाजेया बे जाहैबाय माने गरम बाजारावनो गरम बाजाराव बेसेरा नायल' जाल' साहा बेबायदि फुटपाथाव होनाया जा बाजेल'लै सोरबाफोर जुदि फैयोबा बाजेयाव लोंफैदो नै साहायाबो गोथाव जाथारो साहा फुदुंनायाबो बे आंबो लोंबाय ঠিক আছে सोरबाफोर जुदि फैनांगौ फैदो लोंफैदो बाजेखौबो एसे नायफैदो बाजेसै साहा लोंखांनानै ओंखारबोबाय दायो आङो ओमफ्राय न' फारसे थांबाय थानोसै आङो धेमाजियाव दहायनो खोन्थाखाबाय आङो धेमाजियाव थांदोंमोन धेमाजिनिफ्राय फैनानै दायो आङो न' फारसे थांसै आरो मा आरो लामायाव मा मोनलांबावो बेखौथ' मिथिला एसे खोन्थालांबावसै आङो थेवबो बिदिबा लोगोफोर आङो दायो न' फारसे थांसै एसे रोखोमै जोंनि नैबेयो ओरैजे थांसिगोन जोंना स्टेसन रड गगामुगनि दै बियो ओरैजे थांगोन स्टेसन रड ओमफ्राय ओरैजे थांसिगोन लखिमपुर ओमफ्राय ओरैजे नै बिल्डिंफोरखौबो एसे खोन्थानोसै आङो बे जाबाय गगामुग बिल्डिंफ्रा ओमफ्राय दायो आङो न' फारसे थांसै आरो एसे खोन्थालांसै गगामुग टाउनखौबो माबायदि दिनै बाराद्राय भिर जानाय नङा बायदि मोनदों आङो गामाखालिबा ओरैबायदि भिर जायो ओमफ्राय गिदिंना थांसै आङो मरिकेम जानानै बे जाहैबाय जोंहा NSPC रड नै लामाखौ ओरैबायदि साफा बानायबाय दायो मास मोनसे बा मास मोननैनि सिगांसो एखेबारे लामाया जाथ्रामोन दायो नायदो ओरैबायदि मोजां ঠিক আছে चलो बारा गोबाव गैथारला बारा गोजान गैथारला मोननै थांसै आङो मरिकेम बेफोर जायगाफोरखौ दानि खोन्थाबाय आङो बे जायगाफ्राव माने गोदो एकदम जों उन्दैबा माने जों कलेज फरायबानो एसे लांदांदांसोमोन आरो दायो नायदो दायो माने नायजाला माबायदि मानसि एक्सुवेलिथ' बियो मा बुंनो आरो नङा होमबा हाया रिजार्भ ना मा बेखौथ' आंबो बारा मोजां मिथिया नालाय खिन्थु मानि थाखाय जोंथ' आवगाय बेफोराव नासो सारनो फैयोमोन आवगाय उन्दैबा आरो एकदम जोंनि जायगानिफ्राय सारियालि होननानै ना सारनो फैयोमोन माने दा नुबाय हनै माबायदि मानसिफ्रा एकदम बारायजोब्बाय मोनसे समाव मा जागोनथाय ओरैबायदि फिलाप जाजोबगोन बायदि मोनदां फुल जाजोबगोन बेनो जाबाय जा मरिकेम बेखौ होनो मरिकेम टाउन बेखौ एसे खोन्थालांसै माबायदि नैबे जाहैबाय ओरैजाय लेफ्ट साइडजों थांबाथाय ओइ दाम्पार फैनायजों लामाजों थांबाथाय थांगोन बे NSPC ओमफ्राय ओरैजाय सिदा थांबाथाय थांगोन बे कथालगुरि मा होनो कथालगुरि बरला ओरै जाना थांसिगोन माने बरलाजों जानानै बिजयपुर बर' गामि जाना थांसिगोन ओमफ्राय आङो ओरैजाय एकदम राइट साइडनि लामाजों थांसिगोन माने आङो कथालगुरि बरला ओमफ्राय आं थांगोन माने ओरैजाय नैबे लामाजों थांसै आङो थांसै माने सुथियापारा जाना थांगोन आङो एसे खोन्थालांसै लामाखौ माबायदि बेनो लामाया नै बेजों थांसै आङो ओमफ्राय आरो नैबेयाव दोंसे बेयाव आरो दोंनै लामा जाबावगोन माने नै ओरैजाय थांबाथाय मोनहैलायबाय एकदम ओरै कुस्तुलि बर' गामि मोनहैसिगोन ओरैजाय थांबाथाय बे राइटजोंहाय आङो सिदा थांगोन माने दायो सिदाजों होलांसै रा होनलायनाय आङो नैखौ बुङो बे गामिखौ बुङो नारेंगुरि आरो माइनावपुर ओमफ्राय बे गामिया मोनसे समाव ओरैबायदि ग्रोममोन दायो मा जाखो दैनि थाखाय नुदोंना बिथांमोना एखेबारे अबस्थायानो गैला माने दैया फैबाय ओरैजाय सेस फबलांजोब्बाय नुदोंना माबायदि नै बे न'खौ नुदोंना जों बै न'खौ नुदोंना बेयो माने बेयो मा जाहैबाय माने दैया फैनानै माने न'खौ फबजोब्बाय नैबेखौ नुदोंना नै बे न'खौ नुदों बे न'खौ नाथाय माबायदि फबजोबदों दैया फैनानै ओमफ्राय माने बेयाव बेबायदि हाग्राबारि बा नोलोबारि नङामोन बे जायगाया ओरैबायदि मोजांसोमोन स्रां एखेबारे दैया माबोरै फैखो आजि माने बोसोरथामसो जाबाय आरो बोसोरब्रैयानो जाबाय खोमा ओरैबायदि लेथ्रा खालामबाय गय फांसेबो गैला नैबे लामायाथ' गोदान बानायफिननायसो ओरैजाय नुदोंना बे जेराव गय फांसेबो गैया सोरनावबा नुदों जाना दंफांबो फांसेबो गैया दासो जेनेबा ओरैजाय ओरै फारसेना एसे खिलिहांबाय मानो होनबा दैखौ बेखौ होफैफिनबाय नालाय बे लामाया नै बानायनाया बोसोरसेसोल' जादों माने बोसोरसेनि उनावनो माबायदि जाखो बायबायानो माने लामाया फैयै दायो आं न' फारसे मोनफैलायबाय एसे एकदम बिराद गोजान गारि सालायबाय ना एसे मेंलायबाय दाना आं साहा लोंसै बेयाव एसे माबायदि साहा बानायखो खोन्थानोसै आङो ओरैबायदि मोनबाय नै एकदम खर'बो खाव मोनबाय बिराद गोजान गारि सालायबाय ना एबारो साहा लोंसैलाय नै नोलोबारि मोनफैलायबाय आं गावनि जायगायावहाय बेखौबो एसे खोन्थानोसै दाना बेयाव खोन्थानोसै मा होनदों आङो नैबेनाव फंबायनाव फैलायबाय नैबेबो हटेल दंना आंजों दाखालि थांफादोंमोन बेबो बेखौबो मानसिफ्रा सिनायखायो जानांगौ
बिनि हटेल आं दायो फैनानै साहा लोंसै কি বনাইছ গাখীৰ না লোকেল গাখীৰ নাকি লোকেল আচ্ছা তোমাৰ দোকান খোলা কেইবছৰমান হ'ল ফংবাই মোৰ দোকান খোলা এতিয়া 9 বছৰ ৰানিং 9 বছৰ বৰকে পাতিম আমি এতিয়া 9 বছৰ বৰ'बो रोंगौलै बे मानसिया 9 বছर जाबाय बे मानसिया 70 बोसोर दै बियो बर' नङा 9 बोसोर जाबाय 9 बोसोर जाबाय बारे माबोरै सेलिं पार्टी दखाननिफ्रा सेलिं पार्टी बारा गाज्रिबो नङा मोजांबो नङा गेजेरावनो दं ना दैलि खुलि ना ना अबावफोर लाङो नामा दैलि बेलेगथ' थाङा अबाव ना नङा खोन्थादो न'खौ खोन्थादो अबाव नोंना न'आ न' खोन्थादो मा गामियाव थिनमानिपुराव नों मा लिरो आं सुत्रधर लिरोब्रा सुत्रधरसो ना बर'खौ अबाव सोलोंनाय नोङो बर' भाषाखौ अबाव सोलोंनायलै बेयावनो सोलोंबायब्रा बेयाव सोलोंदों माबोरै सोलोंखो माबोरै सोलोंनाय बेयावनो गिदिर जाबायबा आङो बेयावनो देरबायबा बेयावनो देरबाय हिन्जावा बर' रोङा रोङा नोंना हिन्जावा बर' रोङा ना रोङाबा एसेबो रोङा ना बुजियाबो बुजियो खिन्थु खिन्थानो रोङा आरो मा होनो रायलायनायखौ खोनानानै माबायदि मोनदों मानसिया माने रेल बर' नंखाया नालाय ओंखायनो माने माखासे प्रनाउन्सियेसनफ्रा जाया एसे बोरैबाबा माथ' आं मोजांसो खोनायो माने दायो आङो माने ओजोंहायथ' साहा लोंबोबाय बेयाव आं गाइखेर लोंसै माने बेखौ एसे खोन्थानोसै ओमफ्राय ओरैजाय हम मिनिस्टारखौ एसे खोन्थानोसै आङो माने हिन्जावबा थाखुमायबाय एसे थाखुमायबाय माने गावखौ खोन्थाना होनना बुंदों माने दायो ओमफ्राय गाइखेरखौ लोंसैलाय मा जायो बिराद गोबाव फैबायथ' आङो बिराद गोजाननिफ्राय फैबाय दहायबो एसे खोन्थाबाय लोंनाय जानायखौ बबाव आं मा खालामबोखो बेखौबो एसे खोन्थाबाय ओमफ्राय दायो आंनि बे नोलोबारि माने आंनि प्रपार आरो ना प्रपार न' जाहैबाय बे प्रपार एरिया आंनि बेयो बेयाव आङो दायो साहाखौथ' लोंला आङो बेयाव माने आं माने गाइखेर लोंखायो आरो ना गाइखेरखौ लोङो नालाय ओंखायनो दायो बेयावनो गाइखेरखौ लोंसै आरो नै ओमफ्राय हिन्जावा बेना हम मिनिस्टारा खारखुमालांबाय खिजाय नै गावखौ खोन्थानाङानो ओरैजाय ब्लड खारलांबाय ओरैजाय नै दाया लोंनायसै आङो गाइखेरखौ मोजां जादों मा जायो फैयै बोरैबाबो जाबाय नालाय दा मेंबाय मेंनायजों लोगोसे साहाखौ लोंबाय दिनै हरावबो आङो बारा थिग मोजां उन्दुनो हायाखै नै माबायदि जादों माने गगाजों आरो दोब्रे नांथाबाय थादों माने उन्दुनो हायाखै मा खालामनो उफाय गैया मानसिनि देहासो नालाय मालाबा मोजां जायो मालाबा गाज्रि जायो ओंखायनो थिग আছে लोगोफोर दिनै आं बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनहा नायनानै जुदि माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो आंथ' मिथिनो रोंला नोंथांमोना जुदि सोरबा दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै जुदि साबस्क्राइब खालामाखैबा माने साबस्क्राइबखौ खालामना होदो आरो हाजासे शेयार खालामना हो जाहाथे इयुनाव आं बेबायदिनो माने भिडिअ बानायलांबाय थानो हायो थिग আছে लोगोफोर बिदिबा आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जुदि सोरबाफोरा जुदि फैयोबा नोलोबारियाव फैयोबा नैबे फंबायनि हटेलाव फैनो दाबाव ओरैजाय एकदम बेना नैबे मेन नैबे खोन्थानोसै आङो नैबे लामा खाथियावनो नैबे जाहैबाय माने शिवरात्रि ना शिवरात्रिसो होनलायलांबाय शिव मन्दिर ओमफ्राय ओरैजाय जाय बाथौ मन्दिरा ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय आरो जेनेबा मेन माबाया नोलोबारिया बेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय ओरैजाय बेयावनो जाहैबाय जोंहा सुत्रधरलै बियो हन्दा सुत्रधर होनना बुङो खिन्थु अब्लाबो बिथाङा बर'खौ मोजां रायलायदों नै हिन्जावा बियो बेना हिन्जावा दा माने केमेरायाव थानोबो लाजिनो बियो खिन्थु मानसियालाय मोजांथार नै सेहेराया थोबा मोजांबाबो लाजिदों जानो केमेरा देरदों गावखौनो लाजिलायो माने ঠিক আছে बिदिनो मालाबा जमायनोबो जायो ঠিক আছে ना लोगोफोर बिदिबा आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय